आंना माने मोनसे जिनिस सफैनांगौमोन नालाय रुबिसनि सोंखाबाय ए बिजनेस गैयिनि नै आंहा सनालिया सक'खौनो मोनजायो खबाय आरो ना लोगोफोरनै गाइखेरा जोंनि कलेज ड्रेसा बेनो मा सानदोंनो आं दोनबाय नालाय ब्लगाव थांनांगौ ओमफ्राय हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दायो मर्निं टाइम ओमफ्राय जोङो माने स्कुलाव थांनो आरोना सनालियाबो रेडि देलायखांबाय बेबो ओमफ्राय दायो जोङो स्कुलाव थांसै स' होनबा लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ ओमफ्य सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानबा अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो स' थबाय थादो होनबा लोगोफोर माबाया आरोना थांगासिनो दङ दायो हा रानबायफोरा सान्दुं दुंबाय नालाय दैया दै सोबगासिनो दङ सनालिया मोजाङै लिरहो देरहायदो हाब्रु बिलाव दासो थार लगायफैगासिनो दं लाइन थार औ स्कुल मोनफैबाय नै जोंहा सनालिनि स्कुल गबाय आरोना लोगोफोरनै गाइखेरा मोनबाय सनालिनि सक'खौनो मोनासै दानाबा सनालिया सक'खौनो मोनजानाय नंला दिनै गैया औ मा जाखो गैया सक'खौनो मोनासै सक' जानो मैयानिफ्रायनो सक' जानो होनबाय थाबाय गैया मोनासै आरोना ओमफ्राय आब'आसो होगोन आरोबाव लाबोदों स' थांग्रोबाय थानोसै न'सिम माबा गोदानसो फैनो मोनबायना दिनै दालाय दादायानो लाबोखायो बेजों बेजोंसो लाबोयोदा नोंलाय बेयाव प्लास्टिक गंसो माथो बास्टेन खिथुजों फैनो मोनबायना बेलाय बास्टेननि खिथुजों फैनो मोनबायना बे बमाव याव थाबोदों औ याव थाबा बम जायो नामा बामसो दा नै बास्टेननि खिबुना आयौ बिमा खुलिबाय मालाय आयौ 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 हाद्रिया सेस लोगोफोर सफैबाय सफैनाया उन्दैया सक' जानो मैयानिफ्रायनो होनदोंमोन ना गावनि दहाय एग्जाम जानाय गाइखेरखौ मोनबोबाय सक' मोनबासो गैया औ र'लै र' ओमफ्राय दिनैनि एग्जामनि पेपाराव नोंसोर देखायगासिनो दङ आयौ मायाव नांथाखो एग्जामा 10आव 10 मोनदों दिनैनाबो भेरि गुडनि रोंजोबथारदों ना नै रल नाम्बारा नोंना 30 रल नाम्बारा आरो सनालि दे जादों दे ओमफ्राय केजि 1खौ बिदि लिरबाय नै आंहा माबायदि लिरजोबदों बेखौ दे गुड गार्ल मिसा बिजिसो लिरजोबबाय सिमाव लेटार लिरजोबबाय दाना दे जाबाय दे लोगोफोर बेनो गावनि रिजाल्टखौनो देखायगासिनो दङ गाव लिरनायखौ आं नायबा नै उल्था नुयो हो ओमफ्राय भिडिअआवहाय सिदा नुयो आरोना आं मैयानिखौबो नायदों ओमफ्राय बिसिना रल नाम्बारखौनो होथ'वाखैमोन आइ कार्डखौनो दाबो मोनाखैना आइ कार्ड होआखै दाबो ओमफ्रायो रल नाम्बारखौनो होआखैमोन आरोना ओमफ्राय नै दिनै लिरहोबाय 38 होननानै नामजोंसो लायो बिसिना दाना ओमफ्राय सनालि एस नालाय एकदम लास्टआव थाथारो नालाय ओमफ्राय मानसिफ्राबो बुरजाथारना बिसिनिया बेखायनो ओमफ्राय नङाबालाय एडमिसनखौ सानसेयाव लाहैदों बयबो सानसेल'खा बिसिना एडमिसनानो सानसेनो जादों जाबाय लिरनोलाय हादों हानायालाय जिखुनु सोरजों जिराय होआ निफुनजों स' गेसआबो गैया लोगोफोर आंना मैया मोननायावनो गेस जोबनानै होदों आरोना ओंखाम मोनबाय ओमफ्राय नाथ' सानाव लाबोनाय दंखायोमोन ओमफ्रायो ओंख्रि संफुबाय थानायावनो गेसा जोबनानै होबायब्रा दैयानो एकदम माने रानस्लाबासै मोजां जबस्लाबासै दाना अराव संबाय मैयानो ओमफ्राय आरो दिनै मा जाबावखो गेसानो गैयानो अफिसाव गारियानो हाबाखैनो सेस गरमाव सान्दुं दुंनायाव थैखासिगोन दिनै नै बिदि गेलेग्रामोन ना बेखौनो गाव मोजां मोनथारो ओमफ्राय गैया सक'खौनो जानो लुगैदों दा बै दखानाव नायनोसै र' गाइखेर गरम खालामगोन लागासिनो फुदुंगोन होननानै स' ओमफ्राय एसे खामानि दामानि मावनो लागासै गेसथ' गैया नोंसोरनो खोन्थाखाबाय दिनै लेट जासिगोन जानो ओंख्रि दंखायो आंहा मैयानि ओमफ्राय संनांनाय नङा
खालि ओंखामल' संनांगौ आरोना आङो आरो गेस गैयियाव इसिबां मोनथाम मोनब्रै संखाया आरो जायानो बिसोरो जोगोनार हरबावदों आब'आ थाइनै नै न'निनो गोदैथार गोदै मानि गोदै दे संना लागासै र' लोगोफोर गेस गैयाना देखायबाय थाला दे जिखुनु संनोसै दलद थाया बियो भिडिअ खालामबाथाय खनाजों हामा बिदि मा गाज्रि फेसन खालामबाय बोरैबा खये खथे माबा माबि फेसन खालामलाबायबाय थायो बियो जाम्बिसान बायदिनो जाम्बि जाबाय मानसियानो सोर दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर फाइनालि बै न' खाथिनि दखानाव मोनबोबाय नै सक'खौ आइ फैदो अरेक्सु नुवाखै थांफादों फैदो नामिनि नाम मोनसेया ए अबेयाव खिखोलै सिबो बावबायसो लामायाव गोलांथारबाय मोनबोनायखाय सान्थि जाबाय गाइखेरजों जादो दे आं गाइखेर गरम खालामफिनथाबफ्रामो दे बेखायनोथ' गाइखेरजों जादोब्रा नों गाइखेरजों सोमना जानो होनलाय दे दा जाबानो जाबाय गैयिनि नै आंहा अरावसो गाइखेर फुदुंदों आंना अदाबा नै माल लाबोनाय आरोना जोंनि माल लाबोदोंमोन अदाबा ओमफ्राय नैबेखौहाय आङो साबुनजों ओरै फुदों आरोना थोरसि मानजिग्रा साबुनखौ माने बिदि फुबा हांगारा सुबानो स्र' थाङोनो आरो आंबो मिथिया आरोना मादैयासो फोरोंदों आंखौ बेखायनो बेखौ ओरै लिरबाय साबुनजों ओरै लिरनाय बायदि खालामबाय आङो बरियाखा दाने आंना अदाबा उखुन्दैया इदि गलांबाय ओंखामखौबो बेयावनो संना लानोसै र' गाइखेरखौ गरम खालामग्रोसै गानस्लायलायासै आरोना डाइरेक्ट जानग्रोबाय आङो बेयो गाइखेर लोंग्रोनो आयौहाय हाबाबो खोन्थाथारदो न' खोन्थादो न' होनदो बेयाव नायनानै होनदो दा बेखौलाय माथो होनबाय थानांगौ खोन्थाखाबायना दहायनो गावनि मेथाइ मोनबोनायखौनो होनगासिनो आरोना गावनि खाजा सक' मोनबोनायखौनो खोन्थानो होनगासिनो मा जाबावनो उन्दैफोरजोंहाय गाइखेरा नै खुनुरुखुम अराव हागबाय सक'आ बिसिदो दे वान मोनसेखौ दोनदो बिसिदो गाइखेरा माबाया सक'आ होजोब्बाय बेयावनो नै सक'स हाजो जासुलि फिसाबो मोनलोंबाय नै गाइखेर मालाय ना राखसो जासुला दम लोगोफोर ओंखाम मोनखांबाय ओंखाम ओंख्रिथ' दंखायो मैयानि ओमफ्राय जायाखै जोङो दाबो गाइखेर लोंबाय एफानो ओमफ्राय दायो जोङो मोनसे जायगायावसो थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय ससे फैखाबायमोन हेलमेटखौनो बावलांदों खर'खौनो नांदों ओमफ्राय हेलमेट गैयाबाथ' जिखुनु मोनसे लाबाय आरोना मोननैबो लायाखै हासबेन्ड गानबानो जाबाय दा पुलिसबो थालाबायोना गेरेन्थि हाया टाउननि मानसिफ्रा मालाबा हेलमेट गाना हेलमेट गैयाबाबो जोंहा जेबो टेनसन गैया दा लामायाथ' मिन्थिजोबखायो नालाय बे बबेजों लाङो गावसोर मिन्थियो आरो हमजाफ्लांबाबो फैसा दंखायोना जोङो खेनसेबो हेलमेट गैया सारा दिनाव हमजाखांबाय आरोना जोंना बेवाइ दंना पुलिस मावनाय ओमफ्राय बेवाइया नामखौ दाननानै होदों आरोना जाथ'बाय थादों होनबा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों देखायगोन आं बबेयाव थांगासिनो दङ दायो बास स्टेन्ड मोनफैबाय आरोना जोङो थांगासिनो दङ नैबेजों बारस'लांसै ना दलखौजों औ ब्लकआव डाइरेक्ट सहैगोन नैबेजों थांबा ब्लकआलाय माबानि ब्लक नङा कलेज खाथिनि ब्लकआवसो होनदों बोरमा अबे ब्लकआव थांनो नागिरखो बेखौ होनालै बैखौसो होनदा ब्लक दाउफोरा गावसिनि गसाइगावनि ब्लकखौनो मिन्थिया ओइयो नैबे लामाजों थांबा जोंना कलेज मोनहैयो आरोना जोंनि गसाइगाव कलेजखौ सर्टकाट जायो दलगाव लामा खोथाया मा जादों मिथिबायना बियो आंखौहाय मा सानदोंनो आं दंबाय नालाय ब्लकआव थांनांगौ ओमफ्राय बियो सानबायनो सार्कोल अफिसखौनो ब्लक ओमफ्राय बेखायनो आंखौ हेलमेट लायहोबाय आरोना ओमफ्रायो ब्लकआथ' बै कलेज खाथियावसो नालाय इयावसो थांगोन जोङो ओमफ्राय बियो बावफ्लांदों आरोना ब्लकखौ सार्कोल अफिसखौनो ब्लक सानदोंनो बियो ओमफ्राय जोंथ' सार्कोल अफिसाव थाङा आंथ' थांगोन ब्लकआवसो आरोना बावदों इयो थांनोसै ओमफ्राय दायो आङो नेहुरु फिल्डखौ देखायलांगोन आरोना जोंनि गसाइगावनि नेहुरु फिल्ड फिसा स्टेडियाम आरोना बेवहाय बांद्राय गिदिर नङा फिसासो ओमफ्राय माने हस्टेलनि सेंग्राफोर ओमफ्राय सिख्लाफोराबो बेयाव जायफोर रानिं प्रेक्टिस खालामो बल गेलेयो भलिबल फुटबल सब बेयावनो जाजोबो आरोना माने बेयावनो प्रेक्टिस खालामो थाइखन्द' फोरोङोना बे माबा दा फोरोंहैयो फोरोङो आं मिथिया आरोना थाइखन्द' फोरोङोनो बेयाव बे स्टिं मोनोमोनदांलै थौगोन ना दाथ' लोंनो हायोना लोंनायनि बायदि माबायोलै लोंनाय जानायल' जेबो गैया आरोना
दा बायदि जाबाय सफैदों जोंना गोथैसालि नैबेयावबो गोथैसालि दं मानो बैयाव सावा ना दाबो जायाखैना जायाखै नालाय कारेन्ट जागासिनो होमबालाय बेयाव सावफैना दोनै गोथैफोरखौ गोथैसालि गिदिरा बै आच्छा होमबा नैबेयावसो सावफैयो आरो माबायावसो बै हरैबारि दलगावआवसो गामिनि जाहैबाय दलगाव गामिना बै मिथिया नैयाव मेला सेला जालाबायदो लाबोदोंमोन दान बेयाव दाख्लैफोर नै दाख्लै जादों ओमफ्राय नै इयाव सावफैयो आरोना गोथैखौ दा इयाव सावफैयोनो बर्थमान जोंनि ससानाथ' जायाखै नालाय ओमफ्राय स्टुडियामा बेनो आरोना नै नेहुरु फिल्डआ बेनो बेखौनो नेहुरु ना नेहेरु चाचा नेहरू गैया नालाय Yes. Caca Neheru. Komplit जायासैलै गैया नै स्टुडियामाबो गैलाना दाथ' सेंग्रा बस्थालाबायदों बेयावबो खारो प्रेक्टिस खालामो जोंनि गसायावनो टिमा बाहायनो थायो ना माखासेया नैबे गसे गावनि आश्रमनो आं आरो मिन्थिफेरबावामोन बेखौ आश्रम होननानै मिथिया मा नामायाव लिरनाय दं ना मा सोंदों सानजारां बयस हस्टेल आश्रम नै बेयाव नार्सारि दंथ' बैथिंजाय बे सिङाव हैले बै सिङाव नार्सारि दंमोन जोंखायसो फैखाबायमोन नालाय सिंसो जानांगौ बै ग्रिन कालारथिं नुदोंना बे खाथियाव आरोना ओमफ्राय दायो जोङो फैयै सफैबायानो आरोना सफैथारसै बेयाव भटार कार्ड माबा फैयोसो जोंखि इयाव भटार कार्ड बानायफैदोंमोन नै ब्लक सफैबाय आरोना जोङो बेयाव सोंहैसै आङो सिङावहाय ओमफ्राय जोंनि गसाइगाव कलेजआ ओरैजे थांनानै ओरै खनासिम थांथारनांगौ आरोना ओमफ्राय बै खाथियावनो कुशल मुम्बाइ रेस्टुरेन्ट दं स' थांनि र' सिङावहाय ओरैजाय दाखोर गोजाजोबनाय पस्ट अफिस सिङाव है बे सिंनानो पस्ट अफिसमोन आंना माने मोनसे जिनिस सफैनांगौमोन आरोना इयाव सफैयाखैनो स' थांफिननोसै आङो दायो अबाव थाखो बिसोर है नै इयावसो दं गैयानो सफैयाखै बे ओमफ्राय बेयाव फैनाय नङासो होननानै बुंदों बैयावनो फैगोन होननानै बुंदों ओमफ्राय जुदि बायसान्स सफैयोबा खोन्थाहरगोन होनदों मन नाम्बार लाबोना लोगोफोर नोंसोरनो खोन्थाखाबाय आङो फैयाखै आरोना आंहा माबा जिनिस सफैनांगौ दंमोन स' सफैयाखैनो ओमफ्रायो माने जोंना पस्ट अफिसा मोननै नालाय ओमफ्राय होनदोंखि बेयाव सफैनाय नङा बै मोनसेयाव सफैगोन होननानै ओमफ्राय बै मोनसेयाव फन खालामखादोंमोन आरोना आङो ओमफ्राय होनदोंखि माने बेयावबो थांफ्लांबायनो हागौ ओमफ्रायो माने सोंहैनाय होननायखाय सोंफैदोंमोन आरोना स' जायो जों थांफिनगासिनो ओमफ्राय मोनसे जिनिस देखायगासिनो दं दे नोंसोर र' नाय नै नुदोंना लोगोफोर जा मोजां आखाइ हमनानै फैगौ आरोना नै बोराय सानैबो जुम खालामखानायसो नै खालामजाला नांला आरो माथो खालामनांगौ लोगोफोर नुबायना नोंसोरो माने जा बरियासो आखाइ हमनानै थांगारदों आरोना सानैजों ओमफ्राय स्टिं लोंनो होननानै आंजों रायजाबोनानै लोङासै आरोना आं होनबाय खामानिखौ मावग्रोनानै लानोसै होनना सोंफैग्रोसै ओमफ्राय दा लोंलांगोनहाय दा बेखौनो लोंजाबाय होनना आंजों रायजाबोनानै गैयानो ओमफ्राय खुसेर बिदै लोंसैनो बियो दायो खुसेर बिदै लोंहोनोसै र' बेनो हाय फैदो लाइन बिल सोनांगौ गेसबो सफैयाखैना बेयाव लोंनि र' खुसेर बिदै लोंसै आरोना इयाव दे रस बानायना दा लोगोफोर बेयाव माने बरियासा खुसेर बिदै लोंनोसै ओमफ्राय थांनोसै आरोना नै नैबेनो रेस्टुरेन्टआ कुशल मुम्बाइ रेस्टुरेन्टआ बे नुदोंना नैबेयाव बाइक स्कुटिया नुदोंना बेनो माबायदि नुखोथाय मिथिला आङो सिनायदोंना सिनायाखैलाय मावोलै मबाइला ओमफ्राय ओरै दिंरायनानै बे थांनाय लामायानो कलेजजों थाङो आरोना नै इयाव कलेजनि स्टुडेन्टफोर थांगासिनो जोंनि कलेज ड्रेसआ बेनो गसाइगावनि कलेज ड्रेसआ बेनो आरोना सानै सिख्लाफोर थांगोन ना देखारबाय बिथिं ओरै कलेजआ एकदमबारे थांथारनांगौआनो है बे लामाजोंहाय खनाथार आरो कलेजआ साल बागान नोंसोर नुखाबाय जानो हागौ ओमफ्राय बै आदा प्रेक्टिकेला बेबो बे जोंनि गसाइगाव कलेजावनो फरायनाय आरोना बे डिग्रि कमप्लिट जाबायना जाबाय जों जखन माबा थार्ड सेमना बेसेबांबा फरायदोंमोन बे समाव बेना बेग दंमोन आरोना ओमफ्राय बे होनो फैदोंमोन आरो एगजाम जोंजों समाननो आंना 20 रुपिसनि सोंखाबाय ए 20 थाखा लागोन आंना 20 थाखाना सफैबाय ना माथो
Ang hala tuh hayang. Nih mana pur ice ya kena mata. Ice dong dan. Udah. Nah. Berapa orang mau beli surat ni? Di sini nggak? Tadi tahu. Lwgwpwr dayo लोंखांबाय जोङो थांफिनगासिनो दङ थांनानै ओमफ्राय ओंखामखौथ' दिनै जानो हागोन हाला गेरेन्थि गैला आङो एसेल' जानो हासिगोन आरो ओमफ्राय नैबे बिदाङा बेसे बुरजा जायो मिथिला आङो नानियाबो ओंखामखौ जानो हाखानाय नंला दिनै मानसिफ्रा समाव गाइखेर लोंबाय र' ओमफ्राय आंबो एसे मा होनो कफि दंमोन आरो ना मा दाख्लै लाबोनानै गालांनाय ओमफ्राय बेखौ आङो लोंनो लुबैनानै गाइखेरजों एसे लोंबाय आरो ना कफिखौहाय ओमफ्राय ओंखाम जानो हागोन ना हाया मिथिला दायो खुसेर बिदैबो लोंबाय दायो न'आव थांफिनग्रोनोसै ओमफ्राय दा लोगो मोनफिनसै दहायनिया बेनो बर्डआ दहाय मोजाङै देखायनाय जायाखैमोन ना ओंखायनो देखायफिनबाय आङो बर्डखौ माबायदि नुखो नायदो नोंसोरो बाय बाय टाटा सना लोगो ओंखारनानै बेयावनो थाबाय थादों दे बावनो थादो दे ओंखारनो मोना सना दे डाइरेक्टसो बावनो थादो लwgwpwr दायो न'आव सफैबाय ओमफ्राय माने आंना नोंसोरनो खोन्थाखादोंमोन आङो माबा जिनिस सफैनांगौ दङ ओमफ्राय सफैयाखै नालाय दायो फैफिनबाय न'आवहाय गेलेग्रा न' ओमफ्राय लोगोफोर आङो बे ब्लगखौ बेयावनो फोजोबसै नङाबा बांद्राय गोलाव जागोन ना नोंसोरबो नायनो बर मोनगोन ओमफ्राय थाबैनो आङो नेक्स्ट आपडेट होगोन आरो ना बाय बाय लाभ इउ टेक केयार